मोनसे मोनसेल'सो पुकुरि पुकुरि जालांबावनोसै menjalai pukuri lugina deh bodoh bodoh गरम पकौड़ी खाने का मजा ही अलग है ना जब ना हमैनो ना नायबाय थाबानो जाबाय मोनगोन ना मोना नाखौबा ना बेसेबां खस्थ' खालामगोन हाग्रायाव दै सारगोन हाग्रायावसो आरो बिथिं नै बिथिं थांगोन जों दायो गाबोन जाबाय इन्टारेस्टिं ना दिनै नाया बिराद डेन्जार ना मोनगोन बेयाव हाग्रायावसो मोनगोन हाग्रायाव थांगासिनो नायलांबाय थादो wah dolongaबो डेन्जार जों दा थांगासिनो नै भिउआ माबायदि नुदों जोंहानि माइ दुब्लि आरोना बियो ओइथिं हाजोआव ओइथिं हमहैगोनहाय हाथि नेग्रा मैदेर नेग्रा बेराबो दं बैयाव स' बे माइआ मोनथ'वाखै आरोना राबाय मोनसिगोन बारा गैला दुब्लि थांगासिनो दायो हा नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन आरो ना माखासे गथ'फोर थांग्रोसोबाय हमनो साबा सयजनसो जानो हागौ आरो ना हमग्रा मानसिया गथ'फोरा मोनहैबायानो जानांगौ आरो थ' नायलांबाय था सफैबायानो दुब्लि बारसिगोन नै मैदेर नेग्रा देराया बेयाव बे गोजौआवहाय गाखोनानै नेयो आरो ना मैदेरखौ माइ जाफैनायखौ थ' थांबाय थानोसै नायलांबाय था नै थारायबारि मोनफैबायलै थारायबारि मोनफैजेनबाय बुथारलै जायगाया डेन्जार थाराय बिफां गोजा थाराय माखासे जायगायावथ' थारायनि गोरलै माबाखौ ओंख्रि मैगं जायो आरो ना जोंनिथिंनो जाया मेरला दं थाराय नायदो नै हाग्रा गुदुथार जायगाफ्रा नै नायाथ' दंसोगारो खोमा ना बेफोरावनो देनां मोनबावगोन दा मेसेङाव रानबावबा दै एसे रानबावबा दाथ' दै बुरजा न'आव फैफिनबाय दा लोगोफोर गरम मोनजोब्बाय गरमजोब्बाय आरो ना न'आव फैफिनबाय आङो गय जालांगौमोनलै गय फिथाइ जालांसै गय थाइसे मोनहागोन ना मोनहायाथाय नै गय थाइसे जालांनो लुबैथार माथो मोनहागोन मोनहाबाय नै जालांसै गय जालांसै थाइसे गोरा जाबाय नै गोरा बिराद गोरा जाबाय फैफिनबाय न'आव लोगोफोर माथो खालामनो आरोना दा नायदो नाखौ ना हमनायखौ भिडिअ लानो मोनासै आरो ना दा नाखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय नाया नै नायदो जाबाय मोनजासिगोन ना बाबु नाया माथेल' मोनजालायसिगोन दिनै ना मैगं ओंखाम जानोसै मैथा खांख्राइ दालि जहल ना भाजा जानोसै गोथाव मोनाबाय आरो ना खोमसिबाय ओंखायनो जानोसै मैथा खांख्राइ ना भाजा दालि जहल जानोसै आरो ना
sih. Konkret. Nah. Natu gedeng nih, natu. Natu birak goथाव sih आरोना. बुरैयाबो जागासिनो. Ya natu जानो गाहाम मोनानो. Oh. जाखांबाय. बुरैया लरहा थरसे सुखाबाय नो. Dong. हांसोफोराबो होनोहाय खेब गाबगाबहै आदार नामायहायबावदोंसो मोनानानो हरावनो गय नामायहैनोसै गय हानलायनोसै दानिया बे गोजौलै न'निया बागाननिया माबानिया गाहायनि बारिनिया नै ओमफ्राय गया जानोसै टिन्टु मेल गैया gaya orang yang nak ni sekali apa jangan jangan kata dia biar dia belum baru kata juga ya gue berapa jak kali gue ikut lihat dah jadi जाखांबाय दुगैखांबाय गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनांगौ साबसक्राइब खालामथार नायदोंबा आरोना लोगोसे शेयार खालामना हो मोजां मोनदोंब्ला आरो कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन बोरै मोनदों जोंनि न'खर फेमिलि जानाय संनाय स' आंनि भिडिअखौ स' सब्सक्राइब जरूर करना दोस्तों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय